जों नायथारिखाय जोङो दा जों हाग्रामा सारजों बिसिएफ दोलोआव जों बारनाय जादों। दा बे इउपिपिएलआ गासिखौबो नायजोबगोन, न'खर न'खर नायजोबगोन होनबाय नालाय, दा जोङो बाहाय थांदोंमोन। थगायनाय बायदि मोनबाय। ओमफ्राय दा जोंनि माबाया इयुन जोलैया खोमसियाव थांनोसो नागिरगासिनो दं। गिबियाव आं नोंथांमोन मिडियानिसिम प्राइमारिनि जानानै मान बावग्रोबाय। दा दिनैनि बे सानजा बदामपुर गामि, जोंनि सानजा बदामपुर गामि बिसमुरि सानजा बदामपुर गामिनि माखासे रायजो राजाफ्रा जाय बिथांमोना सिगाङाव इउपिपिएल पार्टियाव दङमोन, बिथांमोना इउपिपिएल राजनितिक हान्जानि माखासे मावनायफोरखौ मोजां मोनैलाय जोंनि बिपिएफ राजनितिक हान्जायाव माने फैफिनो होननानै गावसोरनो जोंखौ खनले खनले बुंबाय थादों, हांख्रायबाय थादों। बेयाव जोङो दिनैहाय बिथांमोनखौ सावरायनायनि गेजेरजों जोङो लाबोबाय आरो गावसोरनो फैदों। आरो दिनैहाय जोङो बे सानजा बदामपुर गामिनिफ्रायनो टटेलि 19 न'खर जोङो जइन जाहोनो हाबाय। 19 जन नङा, 19 न'खर। आरो जोंनि खोथा मोननाय बादिबा माखासे बिथांमोनहा माखासे गोनो गोथो दङ। 15 आगस्टनि उनावहाय फैबावगोन बेखौ जोङो खोनानानै दङ। आरो जेब्ला बिथांमोना फैनो नागिरो अब्ला बे हाबाफारिखौ जोङो लाबावनाय जागोन आरोखि, जों लाबावगोन। आरो माखासेया सिगाङाव बिपिएफआव खामोन बिथांमोनहा, आरो उननि बेलायाव माखासेफ्रा नै दाख्लै थांनाय 2020 माने इउपिपिएल सरकार जाजेननायाव बेयाव थांदों। माखासे मोजां मोजां खोथा बुंनायफोरखौ खोनानानै बिथांमोनहा थांदोंमोन। थारमाने मोनथिबाय, मोनदांबाय, मोनजाबाय जेबो गैया बेबायदि आरोखि। ओंखायनो बिथांमोनहा दिनैहाय जोंनाव सरकार गैयाब्लाबो, थाखा फैसा गैयाब्लाबो, जों बिथांमोननो जेबो सुबिदा होनो हायाब्लाबो गावसोरनो सिन्था खालामनानै, गावसोरनो सानखांनानै दिनैहाय नैबे बिपिएफ राजनितिक हान्जायाव बिथांमोनहा जइन जाफैदों। 2025 बिटिसि इलेक्सन बेथ' आगस्ट दाननि सेप्तेम्बर दानाव जागोन। दा बेहाय जोङो बिपिएफ राजनितिक हान्जा हिसाबै नैबे बेसबारि बदामपुर प्राइमारिनि माखासे सोद्रोमाफोर जानानै जों नाराथा नाजागासिनो दं। आरो जोंनि बे बासबारि बदामपुर प्राइमारिनि सिङाव थानाय जोंहा मोनथाम केन्द्र दं। बे मोनथाम केन्द्रआव जोङो बिपिएफ राजनितिक हान्जाखौ बा हाग्रामा सारखौ देरहाहोनो थाखाय नारा नाथा जुजिगासिनो दं। बेनि थाखाय जों जेब्लाबो साखाफारा आरो जोङो एकदम माने नाजागासिनो आरोखि। नाथाय जाय बिथांमोना फैदों जोंनिफ्राय जेबो सुबिदा मोनाखै। दा जोंहा सरकार गैया नालाय, अब्लाबो बिथांमोना फैदों आरो फैबावगोन। बेखौ जोङो जेब्लाबो माने बे जोंनि मोनथाम बासबारि बदामपुर प्राइमारिनि सिङाव थानाय मोनथाम भट केन्द्रखौ जोङो देरहाहोनो थाखाय जेब्लाबो नाजागासिनो दं। आरो बिदिनो फैबाय थागोन। इलेक्सनसिम भट जाजासिम जोङो बिदिनो खन्द' फानायबाय थागोन। आरो साननैसोनि उनाव ओरैहाय जोंहा मोनसे दंबाय गामि सोनाब बदामपुर, बेयावबो बेबायदिनो जागोन। खमसे खम 15-20 न'खरसो फैबावगोन आरोखि। दा जों जइन जानाया जोङो इउपिपिएलनि मानसिफ्राथ' जोंखौ नायनो होन्दोंमोन नालाय, दा जों नायथारिखाय जोङो दा जों हाग्रामा सारजों बिपिएफ दोलोआव जों बारनाय जादों। सिगाङावथ' जोङो इउपिपिएलआव गैयामोन, खिन्थु नैबे गेजेर खन्द'आव जोङो इउपिपिएलआव थांनाय जादों। दा बे इउपिपिएलआ गासिखौबो नायजोबगोन, न'खर न'खर नायजोबगोन होनबाय नालाय, दा जोङो बाहाय थांदोंमोन। आरो सुबिदा होगोन होनबाय, दा सुबिदाखौबो होआसै। दा ओंखायनो जों रागा जोंनानै जों दा बिपिएफ दोलोआव जों दा फैजोबनाय जादों। जेबोथ' मोनथायनाय जायाखिसै। जों गरिब गुन्द्रा मानसि, जों बन दाननानै जायोमोन। जों बन दाननानै जानायाव 1 नाम्बाराव बन आवलाखौ नायगोन होनबाय बियो, आरो 2 नाम्बाराव थेला आवलाखौ नायगोन होनबाय, 3 नाम्बाराव रिक्सा आवलाखौ नायगोन होनबाय। दा बोरो? नैबे प्रमद बर' सारआ बोसोरबानि गेजेरावनो मानि गासिबो बिथा दफाखौ मावफुंजोबगोन होननानै बुंदोंमोन। ओमफ्राय गामियावबो जा बबावबा जाम्फै आरो लामा सामा गासिबो मा मोननांगौ दं गासिबो मोजाङै गासिबो मोनजोबगोन होनना बुंदोंमोन। ओमफ्राय दा आरो जेबो नांलाय खमलाय गैया, न'खर न'खर इउपिपिएलनि मा सान्थि दाजोबथारनो होनना बुंदोंमोन। आरो दा गैया, बबावथो जेबोआनो गैया। दा बेखौ नुनानै ओमफ्राय स्टाडि खालामनानै नायबाय, माने थगायनाय बायदि मोनबाय। ओमफ्राय दा जोंनि माबाया इयुन जोलैया, जोंनि मोन्थाया खोमसियाव थांनोसो नागिरगासिनो दं। जोंनि जाथिफ्रा नांलाय खमलाय बिदिनो सेरखाय बेरखाय जानानै दस्रा जाथिजों, गुबुन जाथिजों नाख्रेबजागासिनो। बेबायदिनो खुनु मोन्थायफोरखौ मोननो हाया जायो।